फिन खनसे उमायनन्द मन्दिरा बेरायनो थांनो फैबावबाय नैबे लोगोजों आंजों दा सिगां थांसै दिनै फिन आरो खनसे बेरायनो फैबावबाय आरोना टिकेट लादों नन्दु गैया गोजौआव थांगोन जोंहा ओरैफाय लामाया ओरैसो दिनै फार्स्ट टाइम आरो जाहाज गाखोनोसै आरोना दाखालि फैगासेयाव नावजों गाखोदोंमोन नाय लोगोफोरना जाहाजजों थांगोन दा जोङो गोजौआव गाखोगोन आरोना गाहायाव गाखोला मानसिफोर दङ नायदै लोगोफोर दाखालि आं मोजां फुरा भिडिअ लानाय जायाखैमोन दिनैहाय फुरा लाजोबगोन आरोना गोजौआव गाखोगोन ज' माबायदि मोनदां मोजां दिनै फार्स्ट टाइम ना बिसोरो थांनानै फैखांबाय मालाय जोंहा दासो ओइ सिखौ बिनानै फैगोन नोंलाय मानसि जाबाय आरोना मानसिफोरा जेबो खारनाय नङा खोमा मानसि जायाखै आरोना बारा मानसि फुजाबासो खारगोन खोमा फैदोंआनो इसोर दासो मालाय बिसोर थांनानै फैखांबाय मालाय जोंना दाबो खारा गारिया सियार दंखाजोबो आरोना जाहाजया सियारावसो जिरायदों खारबाय आरोना दा जोंना जाहाजया दिनै खनसे थांबावनोसैलाय उमायनन्दआव फैफेरखायाखैमोन ना नोङो दिनैसो फार्स्ट टाइम ना दाखालि फैदों जों दिनै खनसे नायबावदों लोगोफ्रा मानसिफोर दङ ओइ जोंना सोरसोमा हमनाया आंना लोगोआ बेबो देरा नैबेहा नावा जोंना दिनैबो फेस्टिभेलावसो थांनो फैदोंमोन जों दिनै फैनाया
दिनैनिफ्राय बन्द'नो गाबोनसिम गाबोन बाहाबा मिटिं दंनो बिनि बन्द' ओमफ्राय 7 तारिखनिफ्राय खुलिफिनगोन दाखालिबो खनसे बिदिनो जाबाय फेस्टिभेलाव थांनो फैबाय एदिनबो फेस्टिभेलसिम सहैयाखै आरो दिनैबो फेस्टिभेलाव थांनो फैबाय गैया आरोना मिनुथि फेस्टिभेलसिम सहैला जोङो 10 तारिखहालागै फैफिननानै नायगोन ना फेस्टिभेलाव दा उमानन्द मन्दिरावनो थांबावना फैनोसै आरोना फैखाबायबो जायखिजाया मोनसे नङा मोनसे जायगा नायबावना थांसै होननानै बे लोगोआ माने बे फैफेराखै नालाय दा बे लोगोनि थाखाय थांनांसिगोन आरो आंबो खेनसेबाव नङाबा आंहा दाखालि फैखांखाबाय दा बे लोगोखौ देखायहैनोसै गोबावजों खनसे ना बेरायहैनोसै आरो 9 तारिखआव फैफिनगोन दा 9 तारिखआव नायफैफिनगोन ना मोनथामसै ने उमानन्द मन्दिरा बेबो सफैथारबाय ब्रह्मपुत्र गेजेरनि मन्दिराव बेया सफैखानानै दं बहुद मानसि नै जों गाखोनायनिफ्रायबो बांसिन मानसि दंना बेहाय साबसिन सिगोनसो खोमा इयो इयो बा बेहायसो बहुद मानसि दङ ओंखारनो जायगा मोनाखैदां लामा मोनाखै खोमा बहुत मानसि दङ ओंखारनो मोनाखै खोमा बिसोरो बहुत मानसि जानानै दं माथो बेहायलाय जों गाखोनाय एख'आनो गैया मानसिया बेहाय इमान मानसि बे गारिजों थांफिनगोन इसोरो जों फैनाय गारिजों थांगोन इसोरो नेदोंसो नाय लोगोफोर बेसेबां मानसि जों दा फैनाय गारिजों बिसोर थांफिनगोन आरोना बिसोरो नेनानै दङ मानसि एम्फौ बायदि जानानै दं नै मानसिया जों फैनाय गारियावथ' मानसियानो बारा गैखायालाय एसेल'खा आप लोग नीचे आ जाइए खारबाय अरे की होच्छे की लागो जों फैनाया बेनोमोन ना जाहाजा सफैबाय एबार मानसि बा नेपाल के गा मुझे बोले ये बोले क्या डोले होले क्या ये डोले दिल की जो बातें जो दिल की है दिल में ही रखना पिया बोरिया सब कह दिया क्या ये बोले जानो ना जिया डोले हाले हाले क्या ये बोले जानो ना एक नदी से मैंने पूछा घबरा के जल्दी कहा
से वहाँ सागर का मिलने का उसका तो सपना था तेरी की तरह पिया पिया बोले क्या ये बोले जानू ना जिया डोले होले होले क्या ये डोले जानू ना थैंक यू तोरा हाय बोलो Hello. We are in Hamananda. We are in Hamananda temple. Enjoying ourselves. Enjoying the sunset. We are enjoying the sunset. The boats are. 뭐 그래서 올라가는데 마바터네 라인 타랑나네 थामथिननोसै एबार जोंना गारिया खारबाय नावा लोगोफोर बयबो गाखोजोब्बाय फैजोब्बाय बयबो थांफिनसै ना माबायदि मोनखो बेरायफैनो मोननानैलाय मन्दिरावथ' हाबनो मोनासै मालाबा फैफिनसै ना नायलांदो लोगोफोर मन्दिरा थांफिनसै दा गाहायाव बांसिन जिरायदों दै मानसिफ्रा जों गोजौआव फैदों आरोना दैया नायलाय मालाय दैया बिराद गोथौखा नै दैया बैहायबो दै गेजेराव माबा मोनसेथ' आरोना सिरि दं आराम मोनबाय दिनै खेबसे बेरायफैबावनो मोननानै फेस्टिभेलावसो थांनो मोनासै सहैयासै आरोना 9 थारिखआव फैफिनसै दा 9 थारिखआव जों फैबावबा गैला होनथोंसैलाय दा बेखार जादोंलाय जाहाजनि भाराया थांगासिनो 7 थारिखआवसो 7 थारिखबा थांगासिनो एबार थांसै आरोना बयबो फैनायावबो गोजौआव जिरायखादोंमोन आरो दा थांनायावबो गोजौआव फैफिनबाय आरोना जिरायनो गाहायाव थाङासै बिसिनासो जि खरा खारोना गारियाव नै दाख्लै फैगासेयाव बेयावनो गाखोदोंमोन आरोना लोगोफोर जोङो दिनै जाहाजावनो गाखोबाय आरो दासो स्रां स्रां आराम नुदों लाइट होजोब्बाय जाहाजाव एबारसो आराम नुदोंना दासो भिडिअ गोजांबायबो जि गुसु मोनबाय बयखौबो दा नुगासिनो स्रां नुबायना एबार साफा नुबायना भिडिअ फाइनालि जोङो न'आव सफैबाय दा जोङो मा जाग्रा लाबोदों नोंथांमोना नायलांबाय थादो जों जानानै देखायसै आरोना जानोसै नै लोगोआ मा लाबोदोंमोनलाय मा होनो बेखौलाय आंथ' बुंनो आंबो रोङा बे मेथाइखौ मा मेथाइ बेबा जाग्राल' गाइखेर साहाजों जानोसै सिंग्रा पियाज मिथिला बेरायनानै लाना फैदों आरोना दालाय बेसे गोथाव बिराद टेस्टिथार गोथावथार गोथावना मा होनो ब्रेडआव दावदै लगायनानै एवनायलै आंना साहाया गाइखेरसो लोंदों आंहा लोगोआ साहा लोंलाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना जानानै बाय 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 बाय
আমাদের কিছু না লড়া হলে তুমি ভালো হয় লড়া না তো সোয়ালি খালি গার্লফ্রেন্ড ছিল ব্যাপারে